खुलुमबाय लोगोफोर दिनै जोंनि खामानिया नैबेयावनो जागोन हाखराव वालगोन हाखरना फुख्रि होनो दानिया बर' भाषायाव गोदान गोदान रावबो लिरनाय नुनो मोन्दों बिजाबफोराव हाखरना फुख्रि होनो बेयाव जोङो वाल होगोन माने बेनि थाखाय मालिकआ डिस्टार्ब मोनदों जे अखायाव फुख्रि जिङाव बोसोरफ्रोमबो हाया बोथोर खुख्लालांबाय थायो दा खुख्लानानै न' जिङाव मोनहैबाय नै बिनि थाखाय बेयाव पारमानेन्टलि वाल होनानै हा खोनानै न'खौ सेबै लाखिनो नागिरदों नै जोंनिया जावबायानो मिस्ट्रिफोरा नै बिथिं सोरबा रड हादो सोरबा रड फेदेबदों बेयाव माने 150 फिटनि गोलाव जागोन बेयाव वाला गेजेराव दै ओंखारदों नामालै मामा हाखराव जाबाथ' आरो दैया ओंखारखागोनानो हाखरा गोथौआनो 7 फुटसो गोथौ जागोन 10 इन्सिनि वाल होनांगौमोन बिगोमाया बुंदों 5 इन्सिल' होनो होबाय दा जों मा बुंनो बिगोमानि सायावसो बिगोमानि बुंनाय मथेसो मावनांगौ जायोना उनाव मायबा मोनसे रिजेक्ट जायोबा जोंनि माने रिस्क गैला आरो इयाव गरं जावगासिनो जोंनिया ओइ खुन्थि फिसा फिसा नुनायाव मोनफ्रोमावबो खुन्थियाव पस्ट मोनफा मोनफा गोलैगोन 150 फिटनि गोलाव 10 इन्सि होनायाबालाय जुगामि जागौमोन आरो पारमानेन्टलि भय गैयि पस्टनि रड एल बानायदों गासै बिथिं पस्टनि रिं बानायदों खामानिया सोलिगासिनो जोंनिया लागातार पस्ट खानाया जाबाय जोंनिया दानिया जालि खाबाय दोङो नै जोंनिया पस्टखौ जागायबाय माने धालाय होबायानो स्टार्टिंखौ जोंनिया थगि हिन्दु धर्मआव जोंनिया माबा मोनसे न' लुयोबा माबा मोनसे बुद्ध धोनि गायसनोबा थगि होनांगौ जायो थगि होबाय जोंनिया नै मस्लाया लाबोबायानो तेल बाना गंनै गंनै लाबोखादो नै धालिबाय लागाव बरिया मस्ला बानायदोलै बा ए ग्रेडनि जोंनिया मामाया नै गुसिंग्रा ओंखारबाय जोंनिया बरिया जादों दिनै जोंनिया बिराद गिदिर चेलेन्ज खामानिदो मानसिदो माने मा जाखो खुन्था गायनो गोनां गरं जावनायाव दै गोजा नै दै गोजा पानी बिना बारिश की पानी नै बिगोमानि न' इलेक्ट्रिकनि ओंखाम संग्रानि दैया डाइरेक्ट हाखराव गोलैखायो बिनि थाखाय माने न'खौ खहाय जानो गिनानै बे फुख्रियाव वाल होनायदो नै ओंखाम संग्रा न'नि दैया डाइरेक्ट फुख्रियाव गोलैखायो नै जालि खागासिनो जोंनिया मामाया बिखिजा पस्टनि रड खादों जोंनिया हाखरनिखौ सारगारलायनांगौ जाबाय मा जाबावोनलाय दाला जेने तेने दै सारै सारै खिथा गायनो हाखो थंसे थंनै थंथाम थंब्रै थंबा हायानो गोलैलायबाय
बिराद चेलेन्ज दिनै खामानि बिएस मानसि खामानि भार्सेस मानसि बिराद डिस्टार्बलै जेने तेने दिनै मोनबाल' नांसिगोन